दिनैनि हाबाफारिखौ नोंथांमोना मानो खनले लाफिननो गोनां जागोन? जोङो थांनाय 2014 मायथाइयाव खौसेथि बर' सुबुं आफादखौ दानानै लानाय जादोंमोन आरो बे दानायनिफ्रायनो जोङो बिटिसिनि बायजोआव थानाय गं 24 जिल्लाफोराव थानाय बर'फोरनि थाखाय आलादायै बर' कसारि गाव हायुङारि खुंथाइ बेखौ जों दाबि खालामबोदों आरो बे जोंनि दाबिखौ बै समनि कंग्रेस सरकारनि गिबि मन्थ्रि माननीय तरुण गगৈ बिथाङा 2016 मायथाइनि 1 जानुवारि खालि फोसावनानै गालांदोंमोन आरो 28 फेब्रुवारि खालि मोनसे केबिनेट डिसिसन लानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दाफुंना होनाय जासिगोन होननानै फोसावना गालांदोंमोन। नाथाय बै समाव जोंनि आसामनि बिसायख'थि जानायनि थाखाय बिसायख'थि जानायनि सिगां BPF आरो BJP मोननैजों जिहेतु एलायन्समोन आरो बै एलायन्स जानाय समाव बेवहाय AGPबो दंफायोमोन। बिथांमोना जोंनो खोथा होदोंमोन जे जोबोद आसाम सरकार दाखांनायनि 6 दाननि गेजेरावनो जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ बर'फोरनि थाखाय दाना होनाय जागोन होननानै। नाथाय बे नुबाय 6 दान नङा जोंना 5 बोसोर थांनोसै 6 दानल' बाखि दङ। दिनैनि दिनाव फैबाय थानाय मार्च दानाव जिहेतु जोंना इलेक्सनानो जाफिनसिगोन दा बैसिमावबो जोङो दिनैसिम जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दानानै होआखिसै। गेजेराव जोङो बर'नि जेंनाखौ फोजोबनो थाखाय गासै बर' माहारि बा जायफ्रा बड'लेण्ड दाबि खालामनानै सोमावसारदों बैसोरजों जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइ खालाराव आसाम सरकार, भारत सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद, NDFBनि खावब्रै बाहागो आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादजों मोनसे गोजोन गोरोबथा जायो आरो बे गोजोन गोरोबथाखौ जों BTR गोरोबथा होननानैबो मिथिगौ आरो बे BTR गोरोबथानि गेजेरजों जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बर'फोरनि थाखाय दाना होगोन होननानै क्लज मोनसे लाबोफादों। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो बैखौ दाफुंनायनि गाहाय बिबाना जोंनाव आसाम सरकार दंमोन आरो आसाम सरकारनि WPT आरो BC मिनिस्टारनियाव बे दंमोन आरो फारसेथिं आसाम सरकारनि WPT आरो BC मिनिस्टारा जोंनिनो BPF हानजानि जोंनि बर' सुबुं चन्दन ब्रह्म बिथाङानोमोन। बिथाङा गुबुन मोनथाम हारिनि थाखाय काउन्सिल लाबोबाय बेखौ जों जोबोद बरायबाय, बेखौ जों बरायदों। फारसेथिं जोङो जोंनि दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जिहेतु चन्दन ब्रह्मआ बिल लाबोनांगौमोन बिथाङा डिपार्टमेन्टेल मिनिस्टार जानानै बिल लाबोआखिसै, बिनि थाखाय जों दिनै दुखु फोसावदों। जों आसाम सरकारनियाव दिनैसिमबो फोथायनाय लाखिदों, दिनैसिमबो आस्था जों लाखिदों जे आसाम सरकारा जोंनो फैबाय थानाय नैबे गुसुं समनि गेजेराव जाहाथे जोंनो मावफुंनो हायो बेखौनो जों दिनै दाबि दैखांदों। आरो जों मिथिगौ जोंना उइन्टार सेसन जागोन आरो जोंनि मिथिगौ बे उइन्टार सेसनाव गेदेर डिसिसन जों लानो हानाय नङा आसाम एसेम्ब्लियाव, मानोना बियो जोबथा सेसन जागोन। बेखौ जोङो भट अफ एकाउन्ट होननानै बुंगोन। बे भट अफ एकाउन्टआव जोङो गेदेर डिसिसन लायाब्लाबो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलखौ जिहेतु पास खालामनो हानाय प्रभिजन दङ, बेनिखायनो बेखौ जोबोद गोख्रैनो पास खालामनांगौ होननानै जोङो दिनैनि नैबे हाबाफारिखौ लादों। आरो बे हाबाफारियाव जों गाहायै चन्दन ब्रह्मखौ दुखु मोनदों, BPFखौ दुखु मोनदों, हाग्रामा महिलारिखौ दुखु मोनदों, मानोना जों बिथांमोनखौनो जोंनि लिडार होननानै जों मानियोमोन। बिथांमोननि बुंनाय बायदिनो जोङो फ्राय मोनफ्रोमबो इलेक्सन बा मोनफ्रोमबो बर' हारिनि हाबाफारिखौ जों मावफुंनो नाजादोंमोन। दिनै बिथांमोना जोंखौ थगायबाय आरो बे थगायनायनि थाखायनो जोङो दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो बे दुखु मोननायखौनो चन्दन ब्रह्म, हाग्रामा महिलारि, खाम्फा बरगयारि, प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोननो फोरमायनो दिन्थिनो होननानै दिनै बेयाव गोबांथार बर' रायजोफ्रा ओंखारबोदों आरो बेसेबांसो बर'नि आफादफ्रा नोंथांमोनजों बाहागो लादों? दिनैनियाव जोंनियाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाइ आफाद, बाथौ धोरोमारि गौथुम, ब्रह्म धोरोमारि गौथुम आरो लोगोसे एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटि दङ, एक्स सारेन्डार NDFB आरो एक्स NDFB बिथांमोनाबो जोंजों दंफायो आरो गोबां जोंनाव जाफोर फिसा हानजाफोर दङ, माहारियारि हानजा दं, बेवहाय गोबां बर' मानसि गुबुन राजखान्थि दोलोआव दंहैयोब्लाबो बर' हारिनि थाखाय जायफ्रा BJPआवनो दङ बा गणशक्तियाव दङ, कंग्रेसआव दङ, बैबायदि सुबुंफ्राबो दिनै जोंनि नैबे हाबाफारियाव बर' माहारिनि थाखाय जेबो हानजा दोलोखौ नायबिजिरालासे फैदों आरो बेयाव बाहागो लाफैदों आरो बेनो जोंनि मोनसे बोलो बायजोआव थानाय बर'फोरनि आरो बे बोलोखौ लानानैनो जोङो बायजोआव थानाय बर'फोरा जेब्लाबो गसंथानानै थागोन आरो बेखौ जोङो रोखायै बुंनो नागिरदों, गोख्रोङै बुंनानै जे BTनि सिङाव थानाय बर'फ्राबो जोंखौ सिनायनायनि गोनांथि जाबाय, जोंखौ सिनायनांगौ सम जाबाय, जोङो नागारनाय नङा
आरो जोंनि जा मोन्थाय आरो बेखौ जोङो माब्लाबाबो गारनाय नङा आरो बिनिखायनो बिथांमोनखौ जों खावलायदों जोंनिखौबो मदद खालाम आरो जोंबो मदद खालामो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुङानो लिभ एन्ड लेट लिभ जों बुंदों जोङो बिटिसिनि सिङाव थानाय बर'फोरखौबो जों थांनानै थानो होनांगोन बायजोआव थानायखौबो जों थांनानै थानो होनांगोन आरो जों थांनानै थानांगोन दिनैनि स्ल'गानाव जे बिपिएफखौ नोंथांमोना थांखिबाय थादों बे फैबाय थानाय माबाफ्राव जुदि नोंथांमोननो दाफुंना होआब्ला माबा मोनसे उसुबिदा फैनो हागौ नामा बिपिएफ सरकार बेखौ बिटिसिनि रायजोफ्रा सायख'गोन बड'लेण्डआव थानाय बर' रायजोफ्रा भटार्सफ्रा सायख'गोन जिहेथु जोङो बिपिएफनो भट होनो मोन्थाय जोंहा गैया जों बिपिएफखौ बुंनो हादों लोगो लानो हादों दिनै जिहेथु बिपिएफआ आसाम सरकारजों दंफायो बेनिखायनो जों बिथांमोनखौ रायदों थ' बेनिखाय बिथांमोना दिनैनि नैबे जोंनि खामानिखौ मावनानै होयैनि नामाव बिथांमोना राजखान्थियारि भाबै लाब जादों लस जादों जों बेखौ बुंनो थाङाखै आरो बिथांमोना फैगोन समाव नैबे 2021 मायथाइनि जानाखि आसाम बिधान सभानि बिसायख'थि बे बिसायख'थिसिमाव बिथांमोना जुदि जोंनो दानानै होआबा जों फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोनखौ मदद होनाय नङा नोंथांमोननि जिहेतु दिनै थांनाय आगष्टनि 30 आगष्टआव जानो गोनांमोन बेखौ लाखिनायनि माबाफोर जाहोन दं नामा बे जाहोनखौथ' जों बुंनो हाला हयथ' बिथांमोना बिपिएफ हान्जाया गावसिनि बिटिसि इलेक्सनखौ नायनानै माबा दाजाब दानख' खालामदों खोमा जों बेखौ मिथिला नाथाय जों बेखौल' मिथिगौ जोंखौ थगायदों जोंखौ थगायबाय आरो बे थगायनायनि थाखायनो दिनै जोङो रागा जोंदों दुखु मोनदों आरो गावनि असे बिदा फंबायब्लाबो जोङो मुर्दाबाद आरो जोंनि गो बेक बुंनांगौ बायद' जादों जों आरो दा नोंथांमोननि जिहेतु आफादा फैबाय थानाय 2021 मायथाइनि जिहेतु इलेक्सन बेनि सिगां जुदि दाफुंना होआबा मा बेबस्था लानाय सानदों जोङो बुंबाय थादों जे जोंनो 21 इलेक्सननि सिगां जाय हानजाया जोंनो दाफुंना होगोन बेजोंसो जों थागोन बिपिएफआ जिहेतु जोंखौ थगायखाबाय थ' बेखौ बिपिएफखौ जों गारनायनि लामायाव दङ गाबोनो जुदि बिपिएफआ दानानै होयोब्ला दिनै दानानै होयोब्ला हयथ' जों थाफिननोबो हागौ दा बेनिखायनो जों बुंबाय थादों जोङो जोंनि थाखाय जोंनि बर' माहारिखौ जों संरैखा होनायनि थाखाय जाय राजखान्थि हान्जाया जोंनो मदद खालामगोन बा जोंनि खामानिखौ मावनो होगोन जों बिथांमोनखौबो मदद खालामगोन जोबथारनाय नोंथाङा चन्दन ब्रह्मखौ मा बुंनो सानो चन्दन ब्रह्मखौ बिथाङा सासे पलिटिसियान आरो बिथाङा पलिटिसियान हिसाबै थानाया मोजां नाथाय हारिखौ लानानै पलिटिक्स खालामनायखौ जों मोजां मोनाखै खारन हारिया मोनसे आलादा इसु पलिटिक्सआ मोनसे आलादा इसु मोननैबो गोरोबा स' बेनिखायनो आङो बिथांखौ गोख्रों रावजों सोंखारिदों हारिखौ लानानै पलिटिक्स खालामनायनि थाखाय बिथाङा मा पलिटिक्स खालाम नाथाय जोंनि गावनिनो हारि जाय हारिनि थाखाय मावनो होननानै बिथाङा दिनै पलिटिक्सआव गादि मोनदों बे गादि मोननाय हारिखौनो बिथाङा थगायबाय बेनिखायनो बिथाङा जाहाथे बर' माहारिखौ थगायनायनिफ्राय गोजानाव थायो बेखौनो आं बिथांखौ बुंनो सानो दिनैनि जिहेतु सोनाब सानजारि आरो सानजा सानजारि बर' खौसेथि सुबुं आफादा
दिनै बे 1 घन्टानि जिथु होस्रिख्रावनाय हाबाफारि बेवहाय जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अन्थाइ आफादनि जानानै दिनै बेखौनो जों बुंगोन दि जोंनि बर'नि WPT BC मिनिस्टार चन्द्र ब्रह्म सारा जोंनि बे BSc बे जोंनि जिथु जोंनि दाबिनाय बेखौ बिथांमोना होनो हायोमोन बिथांमोना जोंनि बर' जानानै जोंखौ मावरिया हिसाबै जोंखौ बिमा गदाय नोजोराव जोंखौ नायो बेखायनो बिथांमोना जोंनि बे BKSCWC खौ दिनै BTADनि बाहेरायाव थानाय बायजोनि बर'फोरखौ बिसोरो जेबो जोंनि फारसे अननाय सानालासिनो दिनै जोंनि बे दाबिनायखौ होआसै जोङो गोख्रैयैनो नैबे फैबाय थानाय बिसायख'थिनि 2021 मायथाइयाव जिहेतु बिसायख'थि जानो गोनां बे बिसायख'थिनि सिगां जोंनो होयोबा जों मोजां मोनगोन आरो जों माखासे हारिफोरनो जितु बे BKSCखौ होनाय जादों माखासे हारिफोरनो बेफोरनि थाखाय जों बिथांमोननो होनो हायोबा जोंनि बे धेमाजि जिल्ला बा जोंनि आउट अफ BTADनि बर'फोरनो मानो होनो हायाखै बेखौ जों खुद्रिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जों मावनाय जादों खालामनाय जादों दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिनि सायाव सिमेन्ट दख'रा बर' थुनलाइ आफादनि जानानै मा बुंनो सानो दिनै बे जोंनि खुद्रिनाय मोनसे होख्रावनाय हाबाफारि बावहाय जों दिनै खुद्रिनो गोनां जादों जिहेतुके दिनै बड'लेण्डनि बायजोआव थानाय 21टा जिल्ला बे जिल्लाफ्रा माखासे समाजखान्थि राजखान्थि गोबां बिथिङावनो जोङो गोग्लैसोनानै दङ दा बेखौ जोङो मानगोनां चन्द्र ब्रह्म बिथांमोननोनो जोंनि BKWC बेखौ जों दाफुंनो बिथांनोनो बिबान होदोंमोन नाथाय बे बिथां मानगोनां चन्द्र ब्रह्म बिथांमोना जोंखौ मा साननानै बिथांमोना दिनै बे खामानिखौ थांनाय एसेम्ब्लियाव बिथांमोना जोंनो बे खामानिखौ मावफुंनानै होदिया हाबाफारिनि गेजेरजों नों मा बुंनो सानो माब्लानि समाव नोङो दाफुंजानो लुगैयो बे BKWCखौ जोंनो गाबोन समनिया बे सानथामनि गेजेर जेसे हायो बेखौ थाबनो जोङो दाफुंजानो लुबैयो जों जायखौ जोङो बे गोबां बर' रायजोफ्रानो जोंना बावहाय जोंहा गोबां राजखान्थियानो जा समाजखान्थियानो जा जायखिया जोंनि धोरोम खान्थियानो जा गासैबो बिथिंखौ लानानै जोङो बेखौ जोङो थाबैनो बे BKWCखौ थाबैनो मावफुंजानो जों लुबैयो